हेलो फ्रेंड्स, गिबियावनो गासैखौबो आंनि राइट बर' इउटुब चेनेलाव खुलुमग्रोबाय आरो बरायग्रोनाय थाबाय। दा आसाम पुलिसनि जे ABUB नि इन्टारभिउ बेनि माने दासिमबो जेबो अफिसियेल नटिस फैयाखै। बेखौ हयथ' नोंथांमोना गासैखौबो मोनथिगौ। नोंथांमोना हयथ' ससियेल मिडियानि गेजेरजों हयथ' मोनथिखागौ। दासिमबो माने आसाम पुलिसनि ABUB नि अफिसियेलि नटिस जों माने गासैबो मोनथिगौ। दासिमबो अफिसियेलि माने जेबो आसाम पुलिसनि जि ABUB नि इन्टारभिउनि जेबो नटिस फैयाखै। माने बिथांमोना साननांगौमोन जे माने जि इन्टारभिउनि जि एडमिट एबा नटिस बेखौ माने थाबैनो फोसावना होयोब्ला जों माने मोजां मोनगौमोन। मानोना इन्टारभिउ होगिरि बिथांमोना बेखौनो लुबैदों जे जि नटिसखौ थाबै माने फोसावना होयो। जों माने बेखौनो नेबाय दङ। माने थाब फोसावना होयोब्ला गासैबो मोजां मोनगौमोन, प्रेक्टिस खालामनोबो गोसो जागौमोन। जाय बिथांमोना दासिम जि खालारनिफ्राय जि पस्टपन जाबाय, बिथांमोनाबो माने प्रेक्टिस खालामनो गोसो गैया, माने गोसो गैया जानानै दङ। आरो जाय बिथांमोना पास जानानै दङ, बिथांमोनाबो गोसोआव जोबोद माने उसुखुथु ना इन्टारभिउ होफिननांगोन ना माने जाय बिथांमोना पस्टपन जादों बिथांमोनाल' होफिननांगोन, बिनि सायाव माने बेखौ साननानै गोबां उसुखुथु जाबाय दङ। बेखायनो बिथांमोना जेसेबां हायो माने थाब नटिसखौ फोसावना होजानायखौ जों गासैबो लुबैयो। नाथाय दासिमबो माने अफिसियेलि जेबो नटिस फैयाखै। बेबायदि माने जि ABUB नि जि इन्टारभिउ बेयो माने रि इन्टारभिउ जागोन ना सोरबायदि केन्डिडेटआ इन्टारभिउ होफिननो मोनगोन ना गासैबो होफिननांगौ ना जाय बिथांमोना पस्टपन जाबाय बिथांमोनाल' होफिननांगौ, बेनि माने जेबो अफिसियेलि नटिस फैयाखै। नोंथांमोना माने मोनगोन नटिसखौ। हयथ' बिथांमोना एसे साननैसोनि उनाव माने नटिस होनोबो हानाय। माबायदि जागोन, ना इन्टारभिउ गासैनाबो रि जाफिनगोन ना जे जाय बिथांमोना पस्टपन जाबाय बिथांमोनाल' माने होफिननांगोन, बेनि नटिसखौ हयथ' नोंथांमोना साननैसो उनाव मोननो थांगासिनो दङ। जेब्ला बिथांमोना आपल'ड खालामगोन अब्लानो नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों मोननो हागोन। माने जों बेखौसो माने लुबैदों, बिथांमोना थाबैनो माने नटिसखौ बहनना होयोब्ला माने गासैबो माने गोसोआ गोजोनगौमोन। मानोना जाय समाव रानिं खालामनाय समाव जे बिथांमोना जि इन्टारभिउखौ पस्टपन खालामनाय जाबाय, बै समनिफ्राय माने इन्टारभिउ होगिरि जि बिथांमोना माने रानिं खालामनो माने गोसो गैया जानायखौ माने जों माने नुदों। जायखिजाया आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायो, जाय बिथांमोना इन्टारभिउ होगिरि, नोंथांमोना मालाबाबो रानिंखौ माने स्टप खालामनाङा, माने रानिं माने प्रेक्टिस खालामनायखौ दोनथ'नाङा। मानोना रानिंआथ' माने इन्टारभिउआथ' सानसेब्लाबो माने जाखागोन। बेखायनो नोंथांमोना जे रानिं खालामनाय बेखौ मालाबाबो दोनथ'नाङा। हयथ' जाय बिथांमोना जे इन्टारभिउ होखांनानै माने पास खालामबाय, बिथांमोननिया माने रि इन्टारभिउ जायाबो जानो हानाय, माने जानोबो हानाय। जायखिजाया माने पास खालामनाय बिथांमोनाबो माने जे रानिं जि प्रेक्टिस खालामनाय बेखौ माने खालामबाय था। आरो जाय बिथांमोनाथ' माने जि इन्टारभिउ जाखायाखै जि खालारनिफ्राय, बिथांमोनाथ' निस्सय माने थारैनो बिथांमोना माने इन्टारभिउखौ होखानांगोन। बेखायनो नोंथांमोना माने जे गोसो गैयाबाबो सानसेयाव खेबसे माने मर्निंआव नङाबा इभिनिं माने बेलासे, फुङाव नङाबा बेलासियाव खेबसेबाबो रानिंखौ लाखि। आं बेखौनो माने इन्टारभिउ होगिरि नोंथांमोनखौ गुरै खावलायो, जाहाथे जेब्लानो इन्टारभिउ जायो अब्लानो माने इन्टारभिउआव गोरलैयै माने पास खालामनो हायो। बेखौ आसा खालामो गासैखौबो।